So hello guys, welcome back my YouTube channel. आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान रस भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, भिडिअ हिट जागोन। So भिडिअखौ स्टार्ट खालामसै, let's start। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां मोनसे खोथा बुंनो सानो आरोना, आजिखालि आरोना सिख्लाफोरासो बांसिन लोंनो हमग्रा जाबाय आरोना बांसिन। ओइ सोरखौ बुंदोंलाय नों? होजागोनसो दे आंजों। सरि आं गासिबो सिख्लाखौ बुङाखै, आं खायसे सिख्लाफोरखौल' बुंदों आरोना, जाय सिख्लाफोरा जुमाय लोङो, सेंग्राफोरजों थाफानानै जुमाय सिगारेट सोबो आरोना, बैफोर सिख्लाफोरखौल' बुंदों आरोना। स' नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायना लादो। वाह क्या कॉन्फिडेंस है भाई। आसलते बेफोरबादि सिख्लाफोरनि बिमा बिफाया जेबो बुङा नामाब्रा? साला नोंसोर बेफोरबादि बर' हारिनि ड्रेस गाननानै बेफोरबादि जुमाय लोंनो लाजिया नामा बेबो हराव? মানে আমি এক জায়গাতে খাই আছি না দাদা, এক জায়গা তো বাজানো হয়তো, এটা আপনার ঘর না হয়তো, ঘর না এক জায়গাতে খাই আছি না, এক জায়গাতে আমি খাই আছি। তো রাতে করে কি হয়েছে? একদম ভয়তে আরামসে খাবে না এতে বলবি নলে কিন্তু লাত মারিবে, একদম মুখ সবত মারি দিম কিন্তু। ওই মাছ দে একদম ভয়তে ইমান রাতি করে কি করি আছে এদিনকা আপনি মানুষ লই ইমান রাতি সব কি করি আছে ইমান রাতি তো কি করি আছে আপনি তো আপনার প্রবলেম কি আছে? এটা মোর প্রবলেম আছে একটু আগত তো কি করি আছে কি প্রবলেম আছে কেন সকলে প্রবলেম আছে আমার প্রবলেম আছে প্রবলেম তো কলিঙ্গা আমি ঠিক আছে आसलते मा सानखो नोंसोर बे पाब्लिक प्लेसखौ माबा जुमाय लोंग्रा आबदासो सानना लाखो ना माखो? लासिं बिदि बर' ड्रेस गानलायलायनानै हारिनि सनमानखौनो सेस जाजोब्बाय माथो नोंसोरलाय। आरो बे सेंग्राखौथ' मा बुंनो, जोंहाथ' साला सेंग्राफोरजोंनो लोंनो बोरैबा नाङो साला, आरो सिख्लाफोर लानानै। अ माय गड। आरे नोंसोर एथ' लोङालासिनो थानो हाथाराबा न'फ्राव लोंब्रा, एसे गिलासनै लोंनाया जेबो नङा, नाथाय न'फ्राव लोंब्रा बिदि पाब्लिक प्लेसआव थानानै बेबो बर' हारिनि दख'ना गाननानै। वा क्या बात है, बर' हारिनि सनमाना सेस आरोना बिदिबा, सेसखा आरोना। आरो नोंथांमोना बे फटकखौ नायनो हागोन आरोना, बिसोर सानैनि कनफिडेन्सखौथ' दा बुंसै आरोना, साला दखानावनो लोंनो हादों आरोना बिसोर पाब्लिकफोरनि गेजेराव। आरो बिसोरखौथ' मा बुंगोन, साला आजिखालिनि सिख्लाफोरलै सेंग्राफोरनि गेजेरावनो लोंदों आरोना बिसोरो, मा बुंनो। थ' बेफोरखौ बाद दोन, बेफोर बुंबाबोथ' मानिखाला। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम, आरो लोगो मोनसेलाय गोदान भिडिअ। अब्ला बाय बाय।